दे मैखोम आंबो लेखा दोनलांथारगोनसै गावहा थगायगां बिथांमोना दुगैहैयाब्लालाय आं माला थगायखोरा मैखोम गावहासो दाखालि गेलेफैनो होननानै गेलेफैयाखै दे मैना आं गथ' गथ'ला आं फैनोसैल' थानानै बे बबेबायदिबा खालामनो हामा थ' बबेसो जासिगोन बियो हामानो बबे जागोन बिमा थैजानाय गथ' बयजोंबो हाबा मा खालामनो नोंना मा नामा मैना बिमायानो थैनायनि सिगां मैना होननानै दोनलांखादों नोंलायबो ओंखाम जायदो थां आं दानि जाथ'आ फानि जागोन जागोन tadi ada keluar dulu. नंखायलै जों नङा मैखोम जासिनदों नंखायलै बुथुवासो देहासो मरदों नङामाने माथो नोंहा फुङाव नंखायलै आं नङा आं बोखाङा मोनबा बे मैनाया थैसिगौमोन ना होनबा नोंसो नंखाय मैखोमा गब'होआखै बुथुवासो गब'होदों गाबोन गेलेबावनोसै दैयाव दे गाबोन गेलेबावदे दिनैनिफ्राय नोंसोर दैयावल' दुगैफै दे
थांदों फालाय सोरखौ बुंदों आमाय मिनाया लोगोफोरा रिजाल्टनि खबर लायदों आमाय खुस्रा गैयालाय मोनजाखोना मोनजादिया मोनथिया मैदेरनिफ्राय हाननानै जाग्रायानो मोनजा जायो दि Dulu orang tak? Ya kau lah, mui. Dulu lanjut. Dulu orang lah, awak sah. Dulu lagi mui. Ini saya tu nanti kau kangnya. Kalau nanti orang kau bosi, dia bosi bila ni jalan ni, sakit cuma mana ni? Jangan lagi pula dibanding bukan ini ada jawaban ini ternyata jawab kita harus cari nalai bumi. Itu masih boksu. Betul ni saya orang baca kau tu orang bukan sindang. Jauh nang jadi angin saya manis orang tak jenis lelaki ada kudra. Orang nalai bumi. Sangat dergena dera beku gerli ni bilau nai lanes ni kali. Bu bija kenal bu bija kan baiklah. Kudra. Kamu tak? Angin ni orang tapi nani. Angin saya tu ni hijau aku juga punya. Salah ni, ni salah ni. Bangga deh, pun tak ada rengo. Angkat cepat semua. Nunggu apa ni lah? Angkat kau pernah metrik ni rijal kau lah hidungan. Nunggu macam metrik rijal tu baulah. Antu di sahabat sih. Ada macam bukan thai. Nanti macam jasa ye. Anak tu macam jalan ni mandang. बोथोरा बारलांबाय हाले दैयाव समा बारलांबाय आले आले आइ मैनायाबो देरदोखोन माब्लाबानो देरबोबाय नंगौ मा सानखांखो बयबो सानाखै आं मिथिगौ आफा नों आइखौसो गोसोखांदोंदां थैनायखौ गोसोखांनालाय मा जाबावनाय संसाराव दुखु दाहा थाखायोआनोसै आंहा दा आंनि गोसोआव जे गासै नोंनि सायाव आसा गैया मोजां लामाजों थाबायनो हाथों होननानै गामिनि मान सन्मान बिमा बिफानि मान सन्मान हारिनि हादरनि मान सन्मान लाखिनो हाथों होननानै साननि गसाइनि खाथियाव जेब्लायबो आं आरज गाबो होननाय गसाइया अनोब्ला नों नोंथांनि साननायखौ सुफुंनो नाजा No, dah nunggu. Ang nilai, thang, nunggu je thang. Nunggu abang dukung nunggu, nodo. Ang nung thalai deng thala. Apa nunggu abang dukung nunggu? Nah, apa yang tu nak tendang? Hot, yo hot. Nunggu hari nunggu.
자자로 내 가만 안 믿어. बेसेबां गुवार 85 बिदा गंनि बे हाखौ बबे खायदाजोंबो मावनांगौ जाखो आंलाय गंनियाथ' फिसा हौवा गैया नङालै गंमैजों मोजां जाफ्लानानै गंमैनि संसारखौ लेथेर फेथेर खालामनांगौ जाबाय आं आं माहाजोन होनायखौसो नोंसोरो बुंदोंब्रा साला माहाजोननि नाव बागिरा एक्स'निबो खालायगा फुजाखौ दिदोलै साला माहाजोननि कम्प'टि लुगैयाला बियो कम्प'टआ बांगाफोरा आं माहाजोन जाब्ला नायगोन आं नोंसोरखौ सालाफोर साला सैमा बांग्राफ्रा माहाजोननिसो लोगोजोब्रा मालाखौ बेफोरखौमोन आं साला जोंहा मावाबो दाङाबो रुवाथि गोसोनाय माहाजोननि एक्स'निबो होनाय साला कम्प'ट थायाला गैया रों सालाफ्रा जाहा सालाफोर हाब हाब्रु फुदला फुदलि मा मावालै आरो खुजरा हाब गुमै नों दाहोना मोजां लायाखैलै मा खालामलायखो दाहोनालाय खामानिसो मावफानो थांदोंमोन आङो साला सैमाफ्रा माहाजोनजों लोगो जाफ्रा मावदाङा जाग्रा होननानै साला सैमाफ्रा आंखौसो खदालजों देनो होसोबायब्रा हाब गुमै बेबायदि गंग्र जाखानाय दाहोनाखौ दालाबथारसै नोङो गाबोननो हगार हरदो नै आं बहाथाव थांनानै मैसो गोराखौ लायसै आङो हाब नोंबा बेफोर सान्दुं थिखा थिखि मावख'नाय समाव मा बाथ्रा बुंफ्लांहायखो हाब गुमै आंथ' बेबायदि बाथ्रा बुंफेरथाराखैमोनलै गुमै गाबोननो हगार हरथारदो आंखौसो मालाबा देथारथारमारथारगोनलै बिसोरो गुमै हाब आंहा खामानि दामानिफ्राव मालायनि फिसा नङाबा सोलिथारा गासिबो गोलैना थाजोबथारो नोंबा मा बुंखो माहाजोनबो दाहोनाबो लावथिबो खान्दा मोसौबो बग्रा सालाफ्रा मादि गामसा लाबो गामसा खुरिया खुज्रा फायसमा अमा हादोंनाया सैमा गाग्लिहैनानै अबाव बिसि बायदि गामसा बिहरदों बेलाय आंनाव दाहोनाफोरजोंबो सैमा बायदि देनो होसो जाबाय आङो रुवाथिजोंबो बोरमा बाहायजाबाय आङो गया नोंसोरो दाहोनाबाथि गासिबो ओंखारजोबगोन आं नोंसोरखौ मादै अमाया नागिरखादों खामानि अमासै जावनियाबो थानालाय आया मिथियाखै गाबोन अखा नायबानो मेट्रिक रिजाल्ट होगोन मेथावनो ओरैनो पास जाखागोन बेनि थाखायनोथ' अमालै मादै आयु गोजौआव मोसौ हायाव बाहागोसो जागोन बे खाफ्राथ' अमा लिरनानै दङ क्लास जाबाथ' हांगो लायो बाला खाफालखा सोर दाननो हानो मादै अमाया नागिरखादोसो खाफ्राबाथ' हांगो लायो नों नायलायनांला मैसोम नोंनि रिजाल्टखौ आं नायबोखाबाय खेबसे जायगायाव नों खोब मोजाङैनो पास जादों आं जोबोद गोजोनबाय नों खोनादों सिगां मैना
थगायदोंबालाय थगायदोंसै नायदो नोंनालाय मैना आंना लाथिख'सो May I come in, sir? Yes, sir. 너는 그 인상했어. 너네 그 본처럼 남고 나중에 나오네. 너네 인간이 아니 당첨시험 내가 나중에 다시 비슷하게 되게 다시 하는 거야. गोजोन्थों सार आं नोंनि बोसोनखौ जेब्लाबो फालिनो नाजागोन 아빠는 지금 passaबाय हामथारबाय आरो आं जोबोद गोजोननाय मोनथारबाय दा बिदिब्ला माथो मोखांनाय अखो गुमैनि नायनो दाबो सासेल' फिसाजोआनो मानसिफोरखौ लाखिमाथारबायब्ला रुइदोलै बे दाउ जोख्लि माथामखौ दे जागोन दे ओइ गांजेमा खरबा जारौ बे दाउआ होसोलै दाउ जोख्लि माथामा रुइथारदो माबार बिदिनो मा जायो 아이고 목사가 천이 호흡이네 천천히 천이 호흡이야 자 멋있어 벌써 에이 빨리 가 나오나 이놈이 문다 누가 왜하고 나도 친다는 거 가만 힘을 잡아야 하는 내 손에 손을 새로운 프로모션 포리카본을 박사해 주세요 아이를 카팔 나는 몸의 소모 내 폴리스니 프로모션 포리카본 박사복을 बोरो मैना नों लाथिख' होननाया फरायसालिबा